जों दिनै जिमाथे मरगनाय दा बे खा फुंआइ जों जों लामा का सुना नांगौ आपनो रगो जों गोबां सिंलारो फाइजाक सिनि मत खनानि जे स्ट्राइक जों साइमन एक मत एकदम दाबि एकदम उको ग्रेटर टिप्रालेन जों ग्रेटर टिप्रालेन बुस्थाङाव तनै चिन टिप्रासारो इंडिया सादी नंमान 76 जारनि थांगा फियाबा चिन टिप्रासारन कपाल जों सोलाय जायगा गोबां मा बार जों जेखुन दाबि दिसाव डिमान्ड दिसाव फियाबा जों फुलफिलिं या जों टिप्रासारन कपाल सोलाय जायगा फियाबा चिनि बिसास दङ चिनि टिम बुखाव चिनि एक बिसास दङ चिनि महाराज नि परसि बुबाग्रानो को बचङाव चिनि गादा टिप्रालेन चिनि दाबि बचन तुबिर फाइनाय जों थानसा जों यूनिटी खमुनो एरिया नि सिखलारो जों रेडी इंजा बरमुरा थाङै तिरिनि सिमन जों आर टाइम मरंनाय जागलो खरा फुं 6टा नि जिमि सारिक 6टा जरा चिन महाराज निर्देश जे बन तमल जे स्ट्राइक तमल जों पालन खायनाय ताई चिनि मेसेज अपन तमल सारा त्रिपुरा चिन जरा बिद्रोह तंगरो जतन फाइदि अब जे खन जे स्ट्राइक हम सुत रमता पार्टी नि जिमिया सारा एडीसी एरियन जो त्रिपुरा तंगरो एडीसी फारा त्रिपुरा तंगरो जतन बागै दाबि किरा त्रिपुरालेन जो त्रिपुरा सरन कोइनाय खन बन फाइ समर्थक खने बागै ताई अब बन खज मानिना बागै ताई जाम जे थाङो बन थाङै हेल्प खने बागै ताई जे तेरमथा पार्टी न फाइ समर्थक खने बागै हम सुत तेरमथा पार्टी नि बागै जिमिया चिन त्रिपुरा सानि हामक्रानि बागै दाबि नि जों खरान जे स्ट्राइक जे तो खुमुलुं गानाबा खुमुलुं बिसि थानाय बरक और प्राइसिका 200 आरो सिखला दङ अब जे मान्दाय एरिया फाइ दङ किसु आइ जम्पु तांगल फाइ दङ जों खोनावो आमतिकते बरमरा एरिया मिसिखला र फाइनाय प्राइस जों पासुतिका 600 युथ दिनै जों 4 बोसोराव तलांलै जे हरबा सिखला थाङै जों आरो मरनानै दिनै चिना प्रग्राम सिदों ताबुनर बुसु जना थाना ननियावला ताबु गेदेरिं का और प्राइस जों साइमा मते 200 टे गार सुता बाइक दङ मसु खुमुलो एरिया नि सिमे जों तास थापलेबा जों बाइक रेलि खाइ और थिका जों लामरनाय अटेक सेम मेसेज दङ जतन ताखुते बुकुकसन खनानि बन पीसफुली हनांथों कुनजा वायलेंस तांदि ओ स्ट्राइक कुन जातिनि बिरुदैया कुन धर्मनि बिरुदैया कुन राजनीतिक दलनि बिरुदैया जों सिन त्रिपुरा सानि हामक्राइन दाबिन बाय खना बन